बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दाख्लै बावैसो आङो मोनसे भिडिअ होदोंमोन। बेनो जादों जाहैबाय जिथुनाखि भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा दै। बे खानामाख्रा दैया बेबायदिनो खालामाथि हाजोनि एसे आफाङावहाय बेबायदिनो बायफ्लंनानै गोबां ओरैहाय गामि ओनसोलजों जिथुनाखि खुंख्राजरा दंग'जों हाबनानै बेबायदिनो खुंख्राजरा दैसुमजरा बेबायदिनो ओरैहाय सुबायजार मंगलियान गोबां गामिफ्राव बेबायदिनो संहार खालामहैजोबदोंमोन। ओमफ्राय दा बे दैखौनो बुरथेगासिनो दङ। दाख्लैनिफ्रायनो बुरथेदों। मानो होनना बुङोब्ला दुखुनांथावनि बाथ्रा, गोबां अखा हानायनि जाहोनाव बे दैखौहाय माने थेनो हास्लाबाखैमोन। दा बुरगासिनो दङ नै आंनि उनथिंजाय। दा दिनै आङो बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायगोन। नै बै हाजो नुहुरनायानो जादों जाहैबाय खालामाथि हाजो। ओमफ्राय बे भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय नैबे खानामाख्रा दै। बे खानामाख्रा दैया बेबायदिनो ओरैहाय नै बैजों गावलांनाय नुदोंना लोगोफोर? बैयो खुंख्राजराजों थाङो, जेरै दैसुमजरा खुंख्राजरा बेबायदिनो ओरैहाय दलगाव बेबायदिनो मंगलियान सुबायजार गोबां गामि आरो बेजों नांलांबाय बैजों थांनाया जों। ओमफ्राय दा ओरै बायफ्लंलांनानै गोबांथार गामि ओनसोलफ्रा संहार जाजोबदोंमोन आरो दा बे दैखौनो नैबे खख्लिङा दाख्लैनिफ्रायनो थाफैदों। बहुद गोबाव जाबाय। दा जावखेगासिनो दङ, नैखौहाय जावखेदों आरो। ओमफ्राय नै ओरैहाय दानखे हरनाय जाहैबाय। मथा मथि 100आव 60%खौहाय ओरै दानखे हरनो हाजेनबाय। 40%सोआ बैजों दंबावो आरोना, जिथुनाखि खुंख्राजरा दंग'जों हाबनानै गोबां गामि ओनसोलखौ संहार खालामहैदों। दा बेबायदिनो जावखेनाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो दा बेखौनो आंबो एसे दिनैहाय नायनो थाखायहाय फैदों। ओमफ्राय आङो दाख्लै सिगांबो भिडिअ होदोंमोन नालाय, दा आङो हानायखौहाय रायजो राजानोहाय डिटेल्स खोन्थाहरनो होननानै आं फैदोंमोन। नाथायब्ला दा आं नुफैबाय माने हास्लाबाखै आरोना बेखौहाय। नै ओरैहाय दंबावो 40%सो थांबावदों आरोना। ओमफ्राय जुदि अखाया गोसोम हनै हानानै होयोब्ला दैया हथार देरोब्ला माने बेनो बाग्लायनानै थांफिनो आरोना। दा बेबायदि आरोखि कन्डिशना बेबायदि जानानै दं नै। दा दाख्लैनि समावहाय हथार दै देरनानै गोबांथार गामिफ्राव लोमसावना खस्थ' मोनबाय। गाव गावनि न'आवनो थांनो हालायि बेबायदि अबस्था जादों आरोना। ओमफ्राय दा खख्लिङा जावगासिनो दङ। दा बेखौनो आङो नोंथांमोननोहाय एसे आपडेट हरनो गोसो जानानै खालामदों। दा नैबेयावहाय ओरैहाय जावखेबाय, नैबे गासिबो जावखेलांबाय। ओरैबायदि गोजान जावलांबाय आरोना, बेबायदि दंग' बुरलांनो गोनां जाखादों आरो अयथासार गोजान। एकदम ओरैहाय आरोना रोमै रोमै नुहुराखै। दा ओरैबायदि जावनांखाबाय आरोना नै बेखौहाय फुरा जावनांबाय आरोना नै बेसेबांबा गोलाव जावनांबाय आरो दा बेखौ जावखेनानै हरबाय आरो खावसे। ओमफ्राय दा थेनो नाजाथारबाय। ओमफ्राय दा बेबायदि जावबाय आरो नायदो नै खख्लिङा नै बैयाव दङ, जावगासिनो दङ। ओमफ्राय नै